Sini sini party IPFT, tei youth IPFT, Artisa, IWFT, IMWU, TNA, jotto সংগঠন মিলে গই তিনি হাজারগো जों জায়গা জায়গাবো जों माइरं बाखा o माइरं बाखलाय माने गामि रंके तेंतुई सेचुआ ते गदाधर पारा ते o salka गामि बलसुक गामि आ जागाबो जों बागजाखा তিনি o बागजाक माने कारण के ओमहाय सारा बिच्छगोनो তিনি कोरोना भाइरासनि कायसा रुगि ते बियारा फाइट माने बागै जों गामि गामिगो नाहायनाय माने माइमासि एसिनि ताकु बुकुग्रक जत्तो माहायके हाहाकार ग्लाय दङ नकमानि बिसिङाव जों खासलिया बाङै जोंनि पार्टी आइपिएफटी ते लाइट अर्गानाइजेशन जों जत्तो संगठन दंनायाव वानसगै जों माहायके माइरं बागनै जों माचैखा बनि यागुलो जत्तो गामिगोनो जों नायनाय माने सो माइरं सिमिया दै रक बहायनो बिथि रक बहायनो गोबां मा ओमहायरबो मानथगिया दंमानि बिसिङाव आबाबो जों बागनाय होनै जों वानसगै जों ताबक जत्तो जागा जों नाय दंखा ते यागुलो दिनैनि हाजरागो टोटल फैमिली जे 300 नि एबा जों बागजागै दंखा दिनैनि साल' जों एसे गोबां बागजागै दंखा ते बनि बिसिङाव नांखांखलाय जों तेबो अबनि यागुलो नांगै जदि दंखाके जों तेबो अबाके बागनायनि जोंनि वान्स प्रजेक्ट दङ जोंनि जत्तो पार्टी आइपिएफटी ते एलाइड अर्गानाइजेशन जत्तो संगठन दंनायाव अबाके जों वान्स जाक ताबो मति है जरावो हास्टेन लुकुरकनो तामो कक कसारनाय जोंनि हास्टेनि लुकुरकनो अबाहायनि जों कक कसारनाय ei umati hajorago जों तेबो जेता तंमानि सामानि न गाहाम खालायमा तंलायनाय रुगि जाते सलाया जात खालायै कायसानि तै कायसा नांलाया खालायै जों मा तंलायनाय अ कोरोना भाइरास न जेनेके जों लकडाउन जों मेंटेन मा खालायनाय लकडाउन मेंटेन खालायाके जों तेबो कोरोना भाइरास जों मामा यांनाय बनि बागै अ कोरोना भाइरास मामानि एकमात्र उपाय लकडाउन र माने कारण का मखाय जे जतखन निनि वैक्सीन जोंनि वर्ल्ड हेल्थ अर्गानाइजेशन अम सक पैसा जुरा लकडाउन अम हाइन तंनाय बनि बागै लुकुरकनो अबहायनो कयमुं यासा गुजे कयमुं गसार जे अबनो गाहामके मेंटेन्स खालायै जों थांनाय नांनाय नांखांखलाय लुकुरकनि उप्लगो जों जेफोर फानो तंनाय जोंनि पार्टी आइपिएफटी जत्तो एलाइड अर्गानाइजेशन जों लुकुरकनि उप्लगो जों बासा जाक बनि बागै